बाप इमान लंबा এটা তো কি লম্বা দিচ্ছে यार ये तक लंबा से देखिए এইরকম ছোট लाउथि हगारनायनि ना बारलि मोनदों एखेबारे सासे मानसियानो माथाम माब्रै 10 केजि जानाय 12 केजि जानाय ओरैबायदि ना खि ना एखेबारे मनायै मना गुरुबासानि सिङाव थानाय लाउथियाव सुइस गेट हगारनायनि ना बा मनायै मना बारलि रौ कमलकाट गिदिर सांबा हाजार मानसिफ्रा ना हमगासिनो दं जोंनि लाउथियाव मनायै मना ना नायदो नै आखाइजों हमनानै बेसेबांबा बुरजा ना मोनदों बोरै बै मोनसे मनायाव बेबो बुरजाथार नै हारसिंनो मनानै बारलियानो मनासे लाउथि हगारनायाव मोननाया नायानो ना मना खि मना बे ना मा ना बेले बे गुवारा खावै नायदो मनायै मना ना लाउथि हगारनायाव जोंनि गुरुबासानि लाउथि बारलि खि बारलि नै धनन्जय नार्जारि मास्टार बिथाङाबो फुरा एक्सपार्ट ना हमनायाव नै मनायै मना नायदो नै एखेबारे हाला बारलि खि बारलि नानि बाना पुरा बामि रौ मिरखा